Good morning to all. नोंथांमोना दि आंखौ बुंहरबाय थायो स्मार्ट प्रिपेड बेलेन्सखौ माबोरै नायनो माने कारेन्टनि बेलेन्सखौ माबोरै नायनो बेखौ नोंथांमोना दि आंखौ बुंहरबाय थायो बेनि सायाव आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनो सानदोंदि नोंथाङा दि नोंथांनि स्मार्ट प्रिपेड बेलेन्सखौ माबोरै नायगोन स्मार्ट मिटारनि प्रिपेड बेलेन्सखौ माबोरै नायगोन बेखौ आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों मोजां फार्स्ट टु लास्ट नायोबानो आरामसे नायनो हागोन। अब्ला जागायजेननाय भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोना। गिबियावनो जिखुनु जाया नैबे सार्च इन्जिनाव गुगोलानो जा क्रमानो जा बेयाव सार्च खालामनांगोन जे आङो गुगोलावनो खालामसै बेयाव खालामबाय आङो FEDCL लिरदो FEDCL सार्च खालामदो FEDCL लिरबायना FEDCL सार्च खालामदो बेनि उनाव नैबे गोजौथाराव नुदोंना नैबेयाव क्लिक खालाम आं क्लिक खालामदिनि खालामबाय दानिया नैबे क्रसिंखौ माबादो थुदो क्रसिंखौ आङो थुदिनि बेनि उनाव एसे जुम खालाम बेनि उनाव स्मार्ट प्रिपेड बेलेन्स नुबायना स्मार्ट प्रिपेड बेलेन्स बेखौ क्लिक खालामदो आं क्लिक खालामदिनि बेनि उनाव नैबे कन्जुमार नाम्बार नुबायना कन्जुमार नाम्बारा नोंनि माबायाव थागोन सिगांहायदि नोङो कारेन्ट बिल होबाय थादोंमोन ना बे कारेन्ट बिलाव नायनानै टाइप खालामबानो जाबाय आंनियानो 050550000 बे आंनि जाहैबाय नोंथांमोना बेयाव नोंथांनिखौ होदो बेनि उनाव केपचा नुदों 1+3 इकुवेल बेसेबां जायो 1+3 इकुवेल 4 जायो नालाय आं 4 होनसै 4 होबाय आङो बेनिफ्राय नैबेखौ नुबायना बे थिरसिनाव थुदो आं थुनसै आंनिया नै दासिमाव माबाल'सै 54 फैसा नोंथांमोनाबो नोंथांमोननि बे माबाखौ स्मार्ट मिटार प्रिपेड बेलेन्सखौ बिदिनो नायबानो नोंथांनि बेलेन्सआ बेसेबां दङ एबा बेसेबां माइनास जाखो बेखौ नुनो हागोन। जुदि नोंहा बेलेन्स सोनांगौ जाबाय माने नोंना माइनास दंसै अब्ला नैबेहाय माइनास देखायगोन नैबेहाय ओरै माइनास देखायगोन बे खन्द'आव माइनास देखायगोन होमबाना नोङो बेलेन्सखौ थाबैनो सोना लादो आरो नङाबा नोंनि कारेन्टआ गोमोरगोन। अब्ला एसेखिनियानोसै बाय बाय।